दुवारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाया जोबनानै थांबाय। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय दुवारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 25थि बोसोरसालिया जथुमा एबा रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाया 24 आरो 25 डिसेम्बराव सानैनि हाबाफारिजों दुवारकुसि दखरा एबसुनि लांगोना मोखाङाव जानानै थाङो। हाबाफारि बायदियै तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया दुवारकुसि जारिमिन बिजाब आरो गोजोनपुरी बिसम्बिखौ बेखेवनानै होयो। दुवारकुसि दखरा एबसुनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गेवलां मेल हाबाफारिखौ दखरा एबसुनि आफादगिरि सानसुमा बर'नि मासि लानानै सामलायनायजों तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया बेखेवनानै होयो आरो रायजोफोरनि सिगाङाव बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। गेवलां मेलनि हाबाफारियाव एबसुनि आखान्थि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि रैखाथि थामोनथा आरो जौगाथायनि फारसे खामानि मावलांनो लानाय थांखिफोरखौ रायजोफोरनि गेजेराव फारियै फोरमायथिनानै होयो। लोगोसेनो बिथाङा बुंथियो दि बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय रादायफोरखौ थाबैनो मावफुंजोबनो नांगौनि थाखाय एबसुआ आसाम सरकार आरो भारत सरकारनि फारसे गोख्रों नारसिनदों। गोरोबथानि रादायफोरखौ थाबैनो मावफुंजोबनो नांगौनि थाखाय एबसुआ गोख्रों खामानि मावगासिनो दं होनना मिरु एबसुनि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्मआ फोरमायथियो। बारहुंखाया बारगोन 25 लाख बर' दङ होनदों। सासेबो गनाय नङा, जों गासिबो थैलांजोबगोन आरो बिनि दायनिगिरिया आं दिनै एबसुनि सासे सोद्रोमा हिसाबै बुंगोन, जायफोरा दिनै बर'नि माहारियारि संगठनखौ मुंसुयो, बर' हारिया जुदि फैनाय समाव माबा मोनसे गाज्रि थासारि गोग्लैयोब्ला धंस गोग्लैयोब्ला बिनि दायनिगिरिया बैबायदि सुबुङा जागोन जायफोरा बर' हारिखौ गाज्रि मुंसुनानै हाखराव गोग्लैनो नागिरो। दुलाराय बर' फरायसा आफादा जों रावखौबो जों निमाहा होआ। मानोना 17टा गामिनि रायजोआ बे दुवारकुसि ओनसोलाव जेसेबां जुग रायजो जागोन बै समसिम दुवारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांनानै थागोन रायजोफोर। मानोना जों जाबाय नोंथांमोननि मोनसे फरायसा आफाद। आरो दिनै आं बुंगोन, बे 17टा गामिनि बर'फोरखौ जुदि सोरबा आसि देखायनानै बाथ्रा बुंदोंब्ला जोंनि बर'आनो जा गुबुनानो जा दुवारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बैबादि सुबुंनि थाखाय जों थै-थांजों जुजिगोन। नोंथांमोना गिनो नाङा रायजोफोर, जों दङ। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा 57 इयार्स जाबाय। मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिया आफादगिरि जाजेननायनिफ्राय, गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारिया गाहाय नेहाथारि जाजेननायनिफ्राय नोंथांमोननि अननायाव देग्लाय 57 इयार्स खम बाथ्रा नङा रायजोफोर। बियो गल्डेन जुबलि जालांबाय जोङो। आरो आथिखालाव आं दुगागोनसो नोंथांमोनखौ लानानै, नर्थ इस्टआवनो जोंखौ साबसिन फरायसा आफाद दङब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनाय जायो। आं बुंनाय बाथ्रा नङा बियो। मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स इन्डियानि होम मिनिस्ट्रिनिफ्राय जोंनाव मेसेज फैदों, जायनि थाखाय दाख्लै नरेन्द्र मदिया दाख्लै 15 नभेम्बराव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा निउ दिल्लीनि दाख्लै बिथाङा जोंनि हाबाफारिफोर गोसोआवनो मोननो रायजोफोर। 2020 मायथाइनि 23 जानुवारि मोनसे सुक्ति जालांबाय। बे सुक्तिखौ लानानैबो सम जोंनि गेजेराव जोंखौनो जोंनि थैनि सोमोन्दो गोनां मानसिफ्रानो रायजो राजानि गेजेराव फैनानै गुलुं गुजुं खालामबाय थायो रायजोफोर। इलेक्सन मोनफैबा सम जाब्ला नोंथांमोननि गेजेराव फैगोन, दुवारकुसियाव फैगोन। मानो बिदि जानो खालाय? मा खालामनो नागिरदों एबसुखौ? बर' थुनलाइ आफादखौ मा खालामनो नागिरदों? दुलाराय बर' हारिमु आफादखौ मा खालामनो नागिरदों? गाबोन समफोर जुदि दुवारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि सानफ्रोमबो गाज्रि बुङोब्ला
बे दखरा आफादानि बेवहाय दङ बे थानायानो जोंनि थाखाय जथेस्थ बेयाव जुदि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि मावफैयाब्ला गामि 17टा गामिया जुदि खैफोदाव गोग्लैयोब्ला सोर बाथ्रा बुंनो रायजोखौ जोंहा माखासे बर' बिजोङाव फोरोंनो थिसननांगौ फरायसाफोरखौ सम बायदि लेखा फोरोंनांगौ जोङो कुइसन पेपार माब्ला मा जायो जोंना गोरोन्थि जायो बेफोर बाथ्राखौ सोर बुंगोन एबसुआ बुङाब्ला बर' थुनलाइ आफादा बुङाब्ला माहारि आफादा बुङाब्ला सोर बुंगोन जोंनि एखमब्ला आबेगिक जायो आं दिनै स्पष्ट बुंगोन जायफोरा जोंखौ मुं सोयो जायफोरा जोंखौ अखानायब्लानो रायो जों रावखौबो गाज्रि मोना मानोना बिमा बिफाया फिसालाखौ रायो मानि थाखाय फिसालाया भुल खालामोब्ला बिमा बिफाया रायजोखौहाय मोजां जाथों होननानै रायो जोंबो सानो जायफोरा जोंखौ दुसियो क्रिटिसाइज खालामो जों बिथांमोनखौ जोङो मब्लाबो रायफेराखै नाथाय सोंखारिनायनि मोनसे मा थायो लामा थायो नोंथाङा सोंखारि जोंखौ नाथाय नोंथाङा सोंखारिल' जाया जों मा मावनांगौ आसि देखायनानै हो स्पष्ट एबसुआ जोंनाव मोनसे डिटारमिनेसन दङ मावथांखि दङ दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव मा मावगोन आथिखालनि एबसुनि गोख्रों आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव जों मोनसे थि खालामखाबाय रायजोखौ 2020 मायथाइनि 23 जानुवारि बिटिआर सुक्ति जाबाय एबसु एनडिपिनि मोनब्रै हानजा UBPO इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेशन बे मोनथाम आफादा बे सुक्तिखौ खालामदों एबसुआ सागान होदों बेवहाय मोनसे समनि आफादगिरि प्रमोद बर' आरो मोनसे समनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि एबसुनि आखाइजोंनो सागान होजानाय बिटिआर सुक्ति माखासे दफाया मावफुंजाबाय माखासे दफाया दाबो मावफुंनो बाखि आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय जोङो थि जाबाय रायजोफोर दायो मा मावदों आं नोंथांमोननो फोरमायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आङो दिनै बिबान लानो खावलायबाय दारकुसि ओनसोलनि 17टा गामिनि रायजो राजा बे ओनसोलनि मेलेमजिबि फोरोंगिरि समाजखौ दैदेननाय समाज सिबियारि नोंथांमोना अननानै मोननैसो बिबानखौ लानो नांगोन आथिखालाव बर' हारियाव नुजानाय जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नोंथांमोना दुलाराय बर' फरायसाफोरखौ मदद होनांगोन आं बेखौसो नोंथांमोननो खावलायगोन आं बुंनोसै 3.1 जोंनि बिटिआर सुक्तियाव लिरनाय दङ मा लिरनाय दङ जोंनि सिमनाया सनितपुर बिश्वनाथ हाबनानै लखिमपुरनि 17टा बर' गामिया हाबनांगौ रिभिनिउ हिसाबै 9टा बर' गामि दा जोंनि गेजेराव आं फिन फैफिनलायबाय हाबा जाया होननानै बुङोना रायजोफोर थांनाय बोसोराव आसाम सरकारा बिश्वनाथ आरो सनितपुरनि 60टा बर' गामिखौ जोंनि बिटिआराव हाबबाय बे 60टा बर' गामिनि डेभेलपमेन्टनि खामानिया उदालगुरिनि डिसिआ मावगासिनो दं रायजोफोर दाखालि 21 सेप्तेम्बर आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जों बिथांजों सावरायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव 12 जनिया ग्रुप 21 सेप्तेम्बराव सावरायनायाव जेब्ला आफादगिरिया बुंदों दादा लखिमपुर जिल्ला नौखन गांव बर' ঐতিহ্যগত অঞ্চল বিটিআর চুক্তিত অন্তৰ্ভুক্ত কৰা কথা আছিলে আপুনি কেতিয়া কৰিব जेब्ला बिथांखौ सोङो आं बर'नो होनोसै बिथाङा होनदों जे दायो आङो लखिमपुर जिल्लानि बे 9टा बर' गामि सुबा हिसाबै 17टा बर' गामि बे बर' गामिखौ जुदि आङो बिटिआराव सोयोब्ला लखिमपुरानो दावराव जागोन जाया होमबा ना सोजानो बागोन बिथांमोना दा ओंखायनो मोनसे खामानि मावनोसै नामा दिपेन মই এটা কাম কৰো নেকি मा खामानि मावनो नागिरदों बिथाङा बे लखिमपुरनि खिमुलुगुरिनि 9टा बर' गामिखौ बिश्वनाथाव सोनो नागिरदों आरो बिथांमोना थारमाने बै 9टा बर' गामिया नांजाबना दङ नालाय सानाय दैसा दङ बेखौ लाबोबानो बिश्वनाथजों सामिल जानो हायो आरो ओंखायनो दिपेन
মই 9খন বৰগাঁৱতে এটা কাম কৰোঁ আগতে মই বিশ্বনাথ জিলাত মই তেওঁলোকক লৈ আহি পেলাই মই বিটিআৰৰ অন্তৰ্ভুক্ত কৰা মানে তাজনে खोथा रायजो তাহলে 9টা বৰগাঁৱিয়া বিটিআৰৰ हाबनाया रोखा रायजो 2006 सनाव भारताव मोनसे आयेन जादों मा आयेन बियो Scheduled Tribes and Other Traditional Forest Dweller Act 2006 बे आयेनाव रोखा लिरनाय दङ मा लिरनाय दङ जायफोरा ट्राइबेला आसामाव 17टा जनगोष्ठी दं बर' राभा मिसिं गार' कार्बि टिवा जों 17टा दङ 50 लाखल' जों रायजोखौ 50 लाखल' बिनि गेजेराव बर'फ्रा 25 लाख होननानै बुङो जोंखौ जोंनि मेजरिटि बे आयेनाव लिरनाय दङ जायफोरा ट्राइबेल बिथांमोना जुदि हाग्रा बंग्रा सिफायनानै रायजो जादोंब्ला हाग्रा बंग्रायावबो बिथांमोना रायजो जानायनि अधिकार दङ 2006 आवनो लिरदों नाथाय आसाम सरकारा बे आयेनखौ बाहायाखैमोन जायनि थाखाय नोंथांमोना थांब्ला नुगोन गहपुराव बर'फ्रा 72 इयार्स जाबाय हानि मोनथायखौ मोनाखैमोन मोनसे समाव जोंनि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो आसामनि फरेस्ट मिनिस्टार जादोंमोन जादोंब्लाबो बिथाङा बाटासिखर आरो जोंनि गहपुरनि दैमालिनि बर'फोरनो हानि मोनथायखौ होनो हायाखैमोन मानोना आयेनखौ बाहायाखैमोन दा आयेना जे बाहायजानांगौ इन्डिया जे आयेन खालामदों ओंखायनो 27 जानुवारियाव बेखौ जोङो मोनसे क्ल'ज हिसाबै लाबोदों आरो लाबोनाय लेखा आथिखालनि जोंनि आफादगिरि गोख्रों आफादगिरि दिपेन बर'आ आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायनायाव 6 जन एमएलएखौ लिंहरदों रायजोफोर 6 जन एमएलए सोर बिलाय गहपुरनि बिहारिनि सतियानि राङापारानि बिश्वनाथनि आरो धेकियाजुलिनि 6 जन एमएलएखौ लिंहरना बुंदों जोंनि एक्सुअलि प्रेजेन्सआव मा होनदों चिफ मिनिस्टारा 2006 नि आयेन बादै बिश्वनाथ सनितपुरनि जायफोर बर'फ्रा साहा ओनसोलाव हाग्रा बंग्रा सिफायनानै रायजो जादों एबसुजों नोंसोर 6 जन एमएलए बर'फोरनि थाखाय खामानि मावनांगौ नोंसोर खुनु दिना उल्था खामानि मावनाय मोननाय नङा होननानै बिथाङा दम होदों धमकी होदों आरो दिनै 6 जन एमएलए नाजानायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव बिटिआरनि सीएम प्रमोद बर'नि नाजानायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोननै जिल्लानि नारा नाजानायाव नोंथांमोना खोनाब्ला दायो मोजां मोनगोन रायजोखौ बिश्वनाथाव 222टा एफआरसी दङ आरो बे 222टा एफआरसीनो 10,827 जन बिश्वनाथ जिल्लानि जायफोर बर'फ्रा बर' नखरा हा मोनाखैमोन बिथांमोना एप्लाइ खालामबाय डिएफअनि गेजेरजों डिसिनि गेजेरजों एप्लाइ खालामनायाव गासै भेरिफिकेसन खालामनानै दायो 10,827 जननि गेजेराव थांनाय बोसोराव बिश्वनाथ जिल्लायाव 9,519 जन बर'फोरनो नखरसेयाव 25 निफ्राय 30 बिघा हानि मोनथायखौ बिथांमोना मोनबाय रायजोफोर मोजां जादोंना रायजोफोर बियो नंगौ थारैनो दिनै दारकुसि दख'रा दुलाराय बर'सा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा बेजों लोगोसे रुफाथि फोरबो फालिथाय बेनो दिनै गेवलां मेल बे गेवलां मेलाव आङो गिबियावनो बेखेवगिरि महरै बाहागो लाफैनो मोननानै आङो गोजोननाय मोननायखौ आङो फोरमायग्रोबाय आरो दिनै दारकुसि दख'रा दुलाराय बर'सा आफादा बिथांमोना 1999 मायथाइयाव जोनोम जाजेननानै दिनै 25 बोसोराव आगान होफैनानै दिनै रुफालि फोरबो फालिथाय फालिनो हानाया दुलाराय बर'सा आफादनि थाखाय जोबोद बाख्नायथाव हाबाफारि होननानै आङो बुंनांगोन आङो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर'सा आफादनि आफादगिरि जानानै आङो बेखौनो बुंगोन जि समाव दारकुसि दख'रा दुलाराय बर'सा आफादा जेब्ला बोखाव जायो कामरुप जिल्लायाव दङमोन बिथांमोनाबो बै समाव दारकुसि दख'रा दुलाराय बर'सा आफाद हिसाबै जोनोम मोननानै जोबोद मोजाङैनो खामानि मावनो लाजेनदोंमोन आरो बेनिखायनो आङो दिनै बुंगोन दारकुसि ओनसोलाव जिखिनि बर'फोरा रायजो जानानै दङ बेवहाय खालि बर'आल' गैया बिभिन्न जाथि जनगोष्ठिया बेवहाय रायजो जानानै थायो दा बेनिखायनो बुंनांगोन दिनै दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै खामानि मावनानै बे ओनसोलाव बिभिन्न हारिया रायजो जानायनि गेजेरजों जिखिनि खामानि मावबाय बेवहाय बर' हारिया एसेबाबो दावगानो हादों होननानै
बुंनांगोन आरो आं बेखौनो बुंगोन जिहेथु दिनै 25 बोसोराव आगान होफैनानै जिखिनि बेवहाय दारकुसि ओनसोलाव बै समनि आन्दलनाव बाहागो लानानै दिनै जोङो नुबोदों आङो 1998 मायथाइनिफ्राय आङो एबसुआव बिबान लाजेनदों बै समनिफ्राय नुबोदों दारकुसि ओनसोलावबो दिनै एबसुनि आन्दलनानो जा बा बिएलटिनि आन्दलनानो जा बा एनडिएफबिनि बे मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना बाहागो लानानै खामानि मावबोनायाव दारकुसि ओनसोला फावसायबोआखै बे ओनसोलनिफ्रायबो गोबां बिएलटिनि गेजेरावबो मुंख्लं जादों एनडिएफबिनि हाथियार दैनानैबो मुंख्लं जादों आरो एबसुनि खामानि मावनानैबो बिथांमोना जिखिनि बिहोमा होबोदों आरो बे बिथांमोननि नाजानायनि थाखायनो बे ओनसोलनि बर' रायजो जानायनि नाजानायनि थाखायनो दिनै बर' हारिया बे अबस्थासिम सफैदों होननानै आङो बुंनो सानो आरो दारकुसि दख'रा दुलाराय बर'सा आफादखौ 25 बोसोराव आगान होफैनाया जि मोनसे जारिमिन बेखौ आङो बुंनो सानो